वाव सानराइजजों मावजिखौ आलदा नुलायलायदों राइजिं स्टार जोंहा फिथा जाहैनो नागिरदों फिथा जानो गैयाबाथाय ओरैनो बेखार जासिगोन थाबायलांनाया ओरै थांबाथाय मेन लामा मोनहैबाय जोंना मा जानो फिसा ना गुबुननि नायनाय बेसे माथो बेबि लेरलायनाय बैथिं थनबायलै ना टेनेव नैजों थांबाथाय मोनहैबाय जोंनाबो मेन लामा ओरैथिं थांदो जोंनाबो ओरैहायनो टार्निंआव खयथा जाखोमोनलाय दा 6ता बेसेबां जाखोमोनलाय दहाय आं नों खिथाबा सेस जोबसै जोंना अ माय गड गोबोरखि एराय नङाबा गोबोरखिनि न'आवनो थानानै देरबोनाय नामा बैलाय मैया ट्रेन्सफर्मा लगायनाया दाउखि खालारसो ना दाउखिबाबो बेजोंनो कारेन्ट नायनो मोन्दों नोङो कारेन्टआव थानो मोन्दों सानथाम जाबायमोन जोंना कारेन्ट गैयिया ट्रेन्सफर्मा गाज्रि जानानै भिडिअ रेकर्ड खालामनोबो गैया चार्जआनो गैलामोन इनभार्टाराबो चार्ज जोबजोब्बायमोन ओंखायनो बानायनो हायाखैमोन जोंना भिडिअआ एसे मावो स्टेबल गैया मबाइलाव जेबो स्टेबलनि अपसनानो गैया मबाइलाबो दाम खम ना 100 जाबायदां ना आं बिदि होननाया सान ओंखारहांबाय ओइलाय सान ओंखारहांबाय सालाखाथि हाजो ओइ बावखुंग्रि मा बुस्थु बे जोंना सेंग्राफ्रा बावनो जिरायो गामिना ओरै थांबाथाय क'क्राझार टाउन मोनहैबाय बारा गोजान नंला ससे थांबानो मोनहैबाय आरो गामिनि क्लाब जोंनि बोरायथारबाय हांगोमोर जानो नागिरो बाव फैबा एल पि स्कुल बे जों गामिनि फाख्रिगुरि एल पि स्कुल औ जोंना पार्सेल बिहरबाथाय नैखौल' होनांगौ एल पि स्कुल होनबाथाय बाव फैनानै थाबैसै खावलाब्लानो सोरबाफोर नुदोंबा सरिलै गफ्लांदोंसो नामा बैयो उदै गाज्रि जाबा बरनग्रा बैयो ब्लु कालारा उदै गाज्रि जाबाथाय बरनो बेजों खिखौ जोंजों फिथा जानो फैफादों गैया नोंनो होआ गोलावलावनो राबन बन नुखायो गैया जोंनानो 20 थाखाल' आरो नोंनो खांसियालाल जालाय आहा फाइनालि मोनथारबाय बैलाय लामाया मेन लामाया बेनो बिल्डिंआ हाथारसैब्रा बे लामायाव बिराद केयारफुलै थाबायनांगौ जायो दाखालि बैहाय एसे सिगाङाव सानै एक्सिडेन्ट जादोंमोन ना फेसबुकाव नुबाय थाखादोंमोन भाइरेल जानाया नाराबारि ओमफ्राय मामोनलाय बरपेटानि एक्सिडेन्ट जानाया ट्राकजों डाम्पारजों ओंखायनो बे लामाखौ गिथारनांगौ मेन लामा दानफैनोसै फिथाखौनो लाबोदोलै आंनो
नै जे हुरि बरिया नुखाबाय फिथाइया माबायदिमोनलै हो गोथावमोन ना गुगुनिखौथ' जायासै नों आंसो मिथिगौ गुगुनिनि टेस्टखौ बरिया नाथाय फानलुआ डेन्जारमोन वाव सानराइजजों मावजिखौ आलदा नुलायलायदों राइजिं स्टार हैद नङालै नोङो आबोथारसो नों आलदाब्रा निउ जेनेरेसन निउ एजनि नोङो Mami, korek, kuisena moy. Korek. Gojantarलै. Kohe koथे लामा खेबसेनो सिदाबा थाब सहैगौमोन. एनाकन्डा टाइपसो. जोंना न'आव रावबो गैया. दिनै मेराथन खारनोसो दोनलांदों. बे लाइफ बिमामोनखौबो लोगो मोनबोदोंमोन दखानाव. माबानिफ्राय होनदोंमोन नामा खारबोनाया? आमगुरि दन बस्क'निफ्राय सेनेन्स कलेजसिम बिनानाव खारनो थांदोंमोन मेराथन. भिडिअ'आनोथ' मासि मावो आखाइफ्राबो मबाइलानो जाखाथारा. दा साननि शाइनिं इन दा अख्रां हैद सना आयौ आयौ नै दलफिन बायदि मोसाखादों.